खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। एपीएससी 2020 नि सीसीई मेन्स रिजाल्टआ ओंखारबाय। गुवाहाटी हेंग्राबारिनि सिलसाक बिलाव होखारजानाय दुखुथिया बर' नखरखौ बनसुआ खौरां लाहैदों। नखराव संग्रा गेसनि बेसेना 3.5 लाख रां बांबावनानै रोजासेनि बांसिन जाहैबाय। गलाघाटआव मैदेरनि गाग्लोबनायजों सासेनि जिउ खहा। कंग्रेसनि दैदेनगिरि नवजीत सिंह सिद्धुआ 1 बोसोर जोबथेसालिनि साजा। पाटगावआव ई-रिक्शा आरो ट्राक गारिनि गेजेराव गोख्रों लामा जाब्रबथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 2020 मायथाइनिफ्राय जागायजेननाय एबा फोसावजाजेननायनिफ्राय 2022 मायथाइनि 18 मे खालि आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एबा एपीसीसी नि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामिनेशन एबा सीसीई नि रिजाल्टआ ओंखारबाय। बे कम्बाइन्ड आनजादखौ एपीएससी आ फारियै एसीएस, एपीएस, टेक्स सुपारिनटेन्डेन्ट, लेबार इन्सपेक्टर आरो एक्साइज इन्सपेक्टरनि थाखाय जथायै खुंफुंनाय जादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आसामनि गुबुन गुबुन बिफाननि गासै 331 लांदां मासिखौ सुफुंनो थाखाय बे कम्बाइन्ड आनजादखौ खुंजादोंमोन। एपीएससी नि वेबसाइटआव मिथिहोनाय बादिब्ला फैगौ 26 मे 2022 निफ्राय भिभा इन्टारभिउखौ जागायगोन। बे कम्बाइन्ड कम्पिटिटिभ आनजादाव गासै 20 बर' बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों। बिसोरनि मुङा फारियै खनमनि बर' बरपेटा, प्रिया बर' कार्बि आंलं, फुंखा बर' बाक्सा, अरन नार्जारि बाक्सा, हितेश बर' मंगलदै, अरगें नार्जारि कक्राझार, श्रीजित बसुमतारी कक्राझार, थमथम ब्रह्म चिरां, खुंगुर राज बर' बङाइगाव, ब्रान्दन दैमारि अदालगुरि, दैथुन बड'सा अदालगुरि, जितेन दैमारि अदालगुरि, फुंखा बसुमतारी अदालगुरि, प्रशान्त गयारि बिजनि चिरां, धीराज ब्रह्म कक्राझार, बिरबल ब्रह्म बाक्सा, प्रान्जल ब्रह्म बाक्सा, प्रनय कुमार उजिर बाक्सा, फुंखा बर' अदालगुरि धनस्रीघाट, निहारिका बर' कलाइगाव उदालगुरि। जायफोर बिजाथिफोरा एपीएससी मेन्स सीसीई आनजादाव उथ्रिसारनो हादों बिसोरो दायो भिभा भइस इन्टारभिउनि थाखाय साखाफारा जाबावनांगोन। एसटी फ्लेन्सनि थाखाय आथिखालाव गासै मोन 30 लांदां मासि दं। बर'नि अनगायैबो नाथाय अब्लाबो मिसिं, राभा, देउरि, सोनवाल, हाजं बायदि बायदि हारिनि एसटी बिजाथि दंबावो। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि बुलडलारजों इनायै न' सिफायजानाय हेरांबारि सिलकाकबिलनि दुखुथिया बर' नखरखौ मोजोमसे अनसुंथाइ रानहैनायजों लोगोसे बनसुनि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैदों। लोगोसे बे खाबुआवनो बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'आ बे इनायै होखारनायखौ आसि थुनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदों। मानो होनोब्ला बै एखे जायगायावनो आजमल फाउन्डेसन, एमएलए जयन्त मल्ल बरुवामोन बायदिबो गेदेर गेदेर अट्टालिका बिल्डिंफोर दं। नाथाय गोरिब निखावरिफोरनि फिसा फिसा नखरखौ गुवाहाटी मिउनिसिपालिटि कर्परेसना बुलडलारजों सिफायनानै होदों। बेखायनो बेखौ आयेन बेरेखायै मावनाय जादों होननानै बुंदों। मख'नो गोनांदि बनसुआ बै दुखुथिया बर' नखरखौ दुखुनि समाव खौरां लाहैनायजों लोगोसे रायजो राजानिफ्राय खांनानै मोननाय माइरं दैरं जाग्रा मुवाफोरखौबो राननानै होदों। मोनसेनि उनाव मोनफा आथिखालाव मुवा बेसादनि बेसेना अख्रां नांगा बांहैनाय समावनो नखराव संग्रा गेसनि बेसेना आरोबाव 3.5 लाख रां बांबावबाय। बे दानाव आथिखालाव बेयो नैथि खेब बेसेन बांनाय। बेनि अनगायैबो कमार्शियेल एबा फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 8.5 लाख रां बांदों। आथिखालाव न'आव संग्रा गेसनि बेसेना रोजासेनि बांसिन जाहैबाय। अब्लाबो नाथाय आसाम सोरखारनि माखासे मन्थ्रिफोरा मुवा बेसादनि बेसेना बांद्राय जानाय समाव गावसोरनि थौले सान्थौजों रेजें बानबुंथि होनायखौसो नोजोर गोग्लैयो। हाग्रा ओनसोलनिफ्राय हाग्रानि जिब जुनारफोरा ओंखारबोनानै मानसि थाग्रा जायगाफोराव फैनानै मानसिफोरनि न' बां, आबाद फोथार बायदिफोरखौ सिलिंखार खालामफैनाया दानिल' जानाय जाथाय नङा। मख'जाथावदि गलाघाटनि लखिपुरा ओनसोलनि कुसुफाख्रि गामियाव हाग्रा ओनसोलनिफ्राय हाग्रानि मा-ब्रैजि मैदेरा ओंखारबोनानै मानसि थाग्रा जायगाफोराव हाबफैना मानसिफोरनि आबाद फोथार, न' बांफोरखौ गाफायखासि सिलिंखार खालामलांजोबदों। बेनि अनगायैबो हाग्रानि मैदेर फालोनि गाग्लोबनाय बे जाथायाव सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला जिउ गोमानाय उन्दै गथ'सानि मुंखौ जनक घोष होनना सिनायथिनाय जादों।
गोजौ थाखोनि जोबथेसालिया गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों कंग्रेसनि दैदेनगिरि नवजीत सिंह सिद्धुखौ 1 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। मख'जाथावदि 1998 मायथाइनि 27 दिसेम्बर खालि कंग्रेसनि दैदेनगिरि नवजीत सिंह सिद्धुआ पाटियालायाव गुरनाम सिंह मुंनि सासे सुबुंखौ खर'आव गोबारै सौदोंमोन। नाथाय गुरनाम सिंहखौ देहा फाहामसालियाव थिसनथाय होदोंमोनब्लाबो उनाव ब्रेन हेरेसमेन्ट जानानै थैनो गोनां जादोंमोन। जाथायनि बागै गुरनाम सिंहनि नखरनि सोद्रोमाफोरा नवजीत सिंह सिद्धुखौ थानायाव केस थिसनथाय होनाय जादों। नाथाय 1999 मायथाइयाव गाहाय थाखोनि बिजिरसालिया नवजीत सिंह सिद्धुखौ रेहाय होदोंमोनब्लाबो बिनि उनाव 2006 मायथाइयाव गोजौ थाखोनि बिजिरसालिया नवजीत सिंह सिद्धुखौ फिन दायनिगिरि महरै फोसावफिनना होफिनो। बेनि उनाव गोजौनिफ्राय गोजौ थाखोनि बिजिरसालिया बिजिरबाय थानायनि उनाव दायो दायनिगिरि नवजीत सिंह सिद्धुखौ सुप्रिम कर्टआ 1 बोसोर जोबथेसालिनि गोख्रों साजा फोसावबाय होनना मिथिनाय जादों। लामा जाब्रबथाय जानाया आथिखालाव अखा नायब्लानो जाफ्लेबाय थाग्रा जाथाय बादिसो सानजासै। पाटगाव लाब्राबुटिनि साखाथिनि थानाय 36 नं राजा लामायाव गंसे ई-रिक्साखौ गोब्राब गोख्रैथिजों उनथिंनिफ्राय फैनाय गंसे ट्राक गारिया सौख्लायफैयो। ट्राक गारिनि बेबादि हरखाब सौख्लायफैनायाव ई-रिक्सा गारिया जायगायावनो बेलथायो। नाथाय बे लामा जाब्रबथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होनना मिथिनाय जादों। नाथाय ई-रिक्सायाव गाखोनाय 3 सुबुंफोरासो गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनाय जादों। दायो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसनथाय हरबाय होनना मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।